अखा गैयैनि दैयानो रानफिनजोब्बायसो नै। बेखौ गायनोसै दिनै। गायलांनांगौनो फैखासिगोनसो दिनै फुं बेलासिया। माइ गायनो जंग्राफ्रा जोंना हायानो दाबो मोना, ओमफ्राय नेनांगासिनो। सान्दुङा जाबोगासिनो, ओमफ्राय दा हानाय नंला सान्दुंजों गायनो। सान्दुंबाथाय आंथ' हाखाथारा, जेननायखौ लाखायो आं सान्दुङाव। 7था जालायलायसै, ओमफ्राय हायानो दाबो मोना, नेनांगासिनो नै सान्दुङा। ओमफ्राय जाबोनोथाय जाबोगौ बारा मारै गायनो हाबावगोनथाय। जारलासो मोनखाबाय आं। खोथियाबो दाबो सौफैया, खोथिया लायग्राया। गोग्गोम उन्दुना मेगनाबो बुथेजोबनाय। ओमफ्राय थाफानो लुगैदोंबा ओरै फै गायनो। भिडिअ'आव थाफानो लुगैदोंबा। बेलाव मासे नुखाबाय आं, बोरै हाबबावनांगौथाय गिबायसो। आयु नै बाग्रा नुग्रा नुवाथाय बुस्थुआ। हो हनै खारदों ओइलाय। बेयाव दं गोसोमसो। सातथानिफ्राय गायनायानो नै दा 9था जानोसै। 8था 54 जाबाय। बांद्राय गेसेंबो गायाखै। गायखांजोब्बाय नै एसेल'सै। बेलाव गिना गायजोबनो हायासै बेखौ, दा बेलासियाव गायनोसै।